ब्लाक्स सकौबोसे रावोसे tes थेबाबो बहुत थेबा मारो फैनाय सिग्लिया ता कितु रामाखै सेमान दं सिख्लायजे थांगोन सिदो पुरा अंगजा खुसावजा बजेसना मदेसा राय मानदाय मानदाय बिधानसभा केन्द्रनि बिसिङाव दिना सादुपारा कायराय भिलेज नि बिसिङाव चेयारमेन पुरमजन दा बर्मा ब फुन फायसा हरका जे आसामाव एक्सिडेन्ट मानि जे बुकुमय हिनमानि अबो चिनि मानदायनि सिखलायो मानि साहरखाय आं बख्रक तरि थांगा खानामानि मानदायनि सि हिंगाबा अबो तो माने आं चंगि माया जे अबो मानदायनि हिनै बे अमाहायके साका नगो फायसा पायका हिन साकायनो फायनायनि हिनि बनो प्रब्लेम होका जों फायसा पायलायका अरतंगो चिनि जम्बुदा बर्मा चिनि अरबो ब्लक प्रेसिडेन्ट तंगो चिनि सुबुदा बर्मा चिनि PWF नि तंगो आनिता बर्मा डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि चिनि दिपाली बर्मा ब्लक तंगो चिनि चेयारमेन तंगो फायनाय फैलायका बेलायखिनो खारिमासिंसा तामहिखाय मिया फायसा पायका बिनि जे बख्रक सुचाजाक yang yagrok bahandok silai filangi silirok budari jak kana bandis khaja te fikuro chaka bismaro te takan bin bo susto yako tas tamgan te bo o accident buprang sano bo nugui kaisini ji baithang accident tong umaba bin bokrok thikiri ko bisi saimaya umahai sawo haipeno bini bo normelo सकायजाक अमहाया बो किजा बिनि दुखा ताई बेन्दोगो जुचा बिले से प्रेसार इनखाना अमहाय इजा ताबो बरक डाक्टर तलांना हिमागो रांखुसनि किसा शॉर्टेज नांजा खमा के दति तलां थांगा तो जाखामु मिया सकायका मियान तलां थांगा तो जाखामु बो दति तामको बख्र गगो थिपन जमी मानो के ताबो बरक गारि सालायका तलांगानि हिमा जों किसा सुगा बांनो अखरियो किसा सुदा सुबाय मानो हिनि न फालायका सुबानाय किसा सेक्सन सुबानाय दिनि सिमिया रो थांनि नाया कय डाक्टर तामु रिपोर्ट दि नायग्रा जों मा नायनाय ताम हिमाल बेलायके खायरका जे बं नुखंगो आयंगो हुकेबो थैका yang हुकेबो सुचाजाक अमहायनि दका गुरिनि खुंनि बरफनो जों पालमा सुबानाय ताम हिमाल जेहेतु मानदाय कन्स्टिट्यूशननि बिसिङाव खालायमाबा अब नायनाय कोड अफ कन्डाक्टनि बिसिङाव खालाय दङ ताबो एप्लिकेशन कैसे सिनाय ट्राइबल वेलफेयरनि आरो सानाबो ताबो अमाहायसो अवस्थानि दङ एदिसि हाबाङो रिक्वेस्ट खालामो अमाहाय अवस्थाव हायपना जों ट्राइ खायनाय चेष्टा खालायनाय बाहागे जों सुबायमान ताई एदिसि हाबांनि CM संतो बरकतो साकानो सुबानानि हिनाय बरंनो वांजानोना बो मानदायो सिखलायो सुबानानि बागिनाय अमहायसानाय तासारा चिनि मानदायनि न चिनि बरम बरं जगदीश बर्मा PDDC चेयारमेन बको तंगुनो बायथां बबाय आखबाय सालाय सुबालायान बबाग्रा तो ककनो गरि बबाग्रा तो सुबानाय न बबाग्रा तो साइनारि खामारं नायलायगिरा दि आको दिहिनाय सुबा दिहिनाय सायैका सुबायनो तंगायो चिनि पार्टी रक बो ताई चिनि MDC रक चिनि यड रक बरं सुबालायनो तंलायखौ नांलायनो तंलायखौ वानानान कोकरि बरना नासासिरो ता वानादि जों बंनि उगलगो जों दङ जों फालिनाय क्राइसिसनि बिसिंखि खेपानो बंनि नुखंगो डक्टर बिराय रक जों